Hai, बे समाव जों क'क्राझार फारसे थांगासिनो दं चिरांनिफ्राय दाखालिसो जानानै थांनाय जायनाखि जोंसार मुसाहारि फेक एनकाउन्टार पुलिसनि आखायाव गोमानांबाय दा बिथांनि न'खराव जों दा थांगासिनो दङ थांनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंबो चिरां जिल्ला बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जाखिनि हायो जोंनिफ्राय अनसुंथाइ होनायनि थांखि लानानै जों थांगासिनो दङ नायसै जोंबो बे न'खरा आरो सासे बर' सुबुंनि जिउ हिसाबै जोंहाबो बर' हिसाबै जों बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौनि गोबां खोथा ओंखारो बे हिसाबै जोङो गोसोआव दुखु मोननायलाय जोङो बिथांनि दुखुआव जोंबो सहाय होनो थाखाय थांगासिनो दं आरो जों दा काजलगावनिफ्राय फैनानै सामथाइबारियावहाय दंथ'यो आरो ओमफ्राय सान्तिपुरनिफ्राय माखासे टिम फैगासिनो दंबावो दा जायगाफोरखौ नुजोबलायाखै नालाय ओमफ्राय ओंखायनो ज' थांनोसै होननानै जों दा सामथाइबारियाव नेगासिनो दं आरो बिथांमोना फैगासिनो दं दहायनो ओंखारबाय होननानै बुंदों थ' नायनोसै माला सफैयो बिथांमोन सफैबानो थांसिगोन आरो जों गासै गारि गंब्रै फैदोंमोन गंब्रै गारियाव गंसे गारिया गाज्रि जानानै लामा ससेयाव थाबोनांबाय आरो आगोलाव आब' मासुम एक्ट्रिसमोन दं आरो उनफारसे डिरेक्टर सार माइकेल मुसाहारिमोन फैगासिनो दं बहा थांनो नागिरदों जोङो सिलिखागुरि माबानि दाखालि रुंसारि जाना थांनाय मा मुंमोनलाय जोंसार मुसाहारि जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खराव थांगोन आरो दिनै जोंसार मुसाहारि न'खराव थांगोन आरो साइसां गिटाराबो नांलाय दा बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोनि भिडिअखौ सापर्ट खालामदो इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामदो लोगोखौ बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्रानाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्रानाखै जोमै दाखा दावखा बिदों
सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय सिदा खोथा बिनानाव माने जोंबो गिदिरथार मानसिफोर नङा जोंबो साधारन मानसियानो जेरै बिथांमोना थांनानै थायो जोंबो बिदिनो थांनानै थायो अब्लाबो जोङो जों जाखिनि हायो दहाय फुंनिफ्राय एसे एनै खस्थ' खालामलायनानै जोङो थाइसे थाइनै खांलायनानै जोंहा फिसाजोनि नामाव जों लानानै फैदों जों बेखौल' खावलायबाय जेन जोंनि होफैनायखौ मुगैया मुजुवा जेन नाजावो जों बेखौल' खावलायबाय आरो नाङा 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 जोंना माखासेया सफैयाखै गाबोन सफैबावगोन जों दायो थांफिनसै ओंखारबाय जोब्बाय आदा जोब्बायना थांसै आं थांसै हारिमुनि दावहाजों जुजिबावनांगोन जों बिमानि राव थुनलाइजों जों खौसे जा जों हानजासे जा जों नखरसे था